मिडिया नोंथांमोनखौ जों दिनै नैबे जोंनि 12 नं सोरांदुवार ब्लक मावख'आव नोंथांमोनखौ लेंहरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि बानजायनायाव फैगौ 5 एप्रिल 2025 अक्ट'खालि थुक्राझाराव थानाय क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव फ्रि स्क्रिनिं मेडिकेल केम्प जों बे हाबाफारिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ लानो थांगासिनो दं। दा बेवहाय बे मेडिकेल केम्पखौ लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलाव गोबां नैबे सा ओनसोलाव बा जोंनि ओनसोलाव गोबां बेमारि बा बेमारफोरजों नाख्रेबजानाय गोबां दङ। दा बेखौ नोजोर होनानै बिटिआर गभर्नमेन्टआ फैगौ 5 अक्ट'खालि फ्रि मेडिकेल केम्प स्क्रिनिं केम्प बेखौ लानो थांदों। दा बेवहाय गिबियै गोबां बेवहाय 13थासो बेमारिफोरनि जे मेडिकेल केम्प बाहाय लानाय जादों। दा बेवहाय गिबियाव दङ केन्सार, किडनि, हार्ट आरो मेगन, हाथाइ आरो खोमा, केन्सार आरो किडनि बेफोर बेमारिफोरखौ नायनो थाखाय लानाय जादों। दा बेवहाय जों बेखौनो खावलायनो सानदों जे ओनसोलाव थानाय गासैबो बेमारिफोरखौ बे फैगौ 5 अक्ट'खालि जाहाथे फ्रि मेडिकेल केम्प जे बेवहाय लाफैयो जों बेखौनो रायजो राजाखौ खावलायहरदों जाहाथे बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै ओइदिनखालि जोंनि बे फ्रि मेडिकेल केम्पआव जाहाथे बाहागो लाफैयो। ओरैनो जों खोनानाय मथे दा जोङो गिबियाव जोङो नैबे जोंनि 12 नं सोरांदुवार समस्तिनि सिङाव थुक्राझार क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव गिबियाव लानाय जागोन। दा गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो बे हाबाफारिखौ लानो थांदों। दा गिबियाव जोङो नैबे थुक्राझार क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव जोङो नैबे बिटिआर गभर्नमेन्टनि जे फ्रि मेडिकेल स्क्रिनिं केम्प जों बेखौ गिबियाव मोननो हानायखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोबोद जोबोद साबायखर जों जासिहरो। नायनो थाखाय डक्टरा गोबां बेवहाय गावगाबागाव बिभाग डक्टर फैगोन। दा बेवहाय जाय डक्टरा जाय बिभागाव गोलैगोन बिथांमोना फैनानै बेखौ नायफैनाय जागोन। दा बेवहाय जोङो खावलायदों जाय जाय बिथांमोना जाय बेरामजों नाख्रेबजादों बै बिथांमोना जाय बेमारखौ नायजानो फैगोन बिथांमोना बे बेमारखौ नायनो थाखाय जोंहा गासै 12-13थासो जोंहा माखासे केम्प बानायनाय जागोन। दा बेवहाय गाव गावनि बेमारखौ नायनो थाखाय गाव गावनि बे केम्पआव हाबनानै देहाखौ नायजानो थाखाय जों खावलायगोन। नायजानो फैनाय नायजानाय फैनाय जाय बेमारिफोर बिनि थाखाय जोङो डकुमेन्ट जेबो जों लानाय जायाखै। दा खालि जोङो बेवहाय मोनसे सुबिदाखौल' होनाय जादों जे हाबनायाव जाहाथे जेबो हुलुस थुलुस जाया बेखौ नायनानै जोङो माखासे बिभाग जोङो केम्प बानायनाय जादों। जाय बिथांमोना नायफैगोन बिथांमोनखौ जों जास्ट एन्ट्रि कार्ड जों हरनाय जागोन। एन्ट्रि कार्ड मोननाय लोगो लोगो बिथांमोना गावनि देहाखौ नायनो लानो हानाय जागोन। ओरैनो टाइमखौ जोङो 10थानिफ्राय फुंनि 10थानिफ्राय बेलासि 4 बाजिसिम जों बे हाबाफारिखौ लानो थांगासिनो दं। दा गुबुन पलिटिकेल हान्जाया हयथ' बेखौ साननो हागौ बेखौ पलिटिकेलाइज हिसाबै लानो हागौ। नाथाय जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जे जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गोरिब दुखियाफोर दङ बिथांमोना दिनै मुलि थरसे बायनानै जानो हानाय किसुमान गैया आरो सोरबाया चेकआप खालामनो हानाय बेबायदि गोहोबो गैया। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि नैबे सा ओनसोलाव गिबियावनो जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि जा मानगोनां प्रमद बर'आ जोंनि बे ओनसोलखौ गिबियाव थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो बेखौनो खावलायनो सानदों जोङो रायजो राजाफ्रा जेबो उसुबिदा लायाजासे गाव गावनि देहाखौ नायनो थाखाय जोङो लैहोर लैहोर ओइदिनखालि फैनानै गावनि देहाखौ फ्रि चेकआप जाहाथे खालामनानै लाफैयो जों बेखौनो रायजो राजाफोरखौ जों गुरैयै खावलायहरो। जों बेखौ सावरायबाय थानाय जादों। समा मिलायोबा जाय जाय बिथांमोना फैनो हाया एरिया वाइसआव जोङो माखासे फैनायनि सुबिदानि थाखाय जोङो बेखौ खालामना होनाय जागोन। जों दा बेखौ जों दा सावरायलायबाय थादों। दा बेखौ जों बोरैहाय जोङो हेफाजाब होनो हायो बेखौ उननि समाव जोङो मोनथिसिगोन।